खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि टपिक्सआ जाहैबाय एम बाथा NLFB नि गाहाय एम बाथा आरो कक्राझारनि MP नब कुमार सरनियानि मोनसे बाथ्रानि सोमोन्दै सावरायगोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना मोनसे नङा मोनसे गियान मोनगोन होननानै आं सानो। आसाम पुलिसनि मोस्ट वान्टेडनि फारिलाइयाव NLFB नि दैदेनगिरि गाहाय एम बाथा बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखादो। बे बाथ्राया निउसाव ओंखारगासिनो दं। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बिथोन होदों मा जेरै हायो एम बाथाखौ हमनांगौ आरो NIA आबो मोनसे फोसावनानै दोनदों मा जाय एम बाथानि थंखौ खिन्थागोन बिथांनो प्राइज होनाय जागोन, लोगोसे बिथांनि गासै डिटेल्सखौ सेक्रेटै लाखिनाय जागोन, जेरावबो जायनोबो रावनोबो मिथिहोनाय जानाय नङा। स' मोस्ट वान्टेड एम बाथा। दानिया बाथ्राया जाहैबाय कक्राझारनि MP नब कुमार सरनिया बिथाङा NLFB नि सायाव मा बुंदों बे बाथ्राखौबो आं नोंथांमोननो खिन्थानि। बिथाङा बुंदों मा 2000सो बर' लाइमोनफोरा NLFB आव जइन जाबाय आरो बिथांमोना बायदि बायदि जायगायाव ट्रेनिं लादो, भैरबकुन्द ट्रेनिं लादो, बहाबा ट्रेनिं लादो। बिथाङा बेबायदि बुंदों आरो बिथाङा मोनसे एलिगेसन लगायदों मा NLFB आव माखासे लाइमोनफोरा जइन जानायाव राजखान्थि हानजानि आखाइ दं। नाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ बेसेबां सैथो होनना सानो आं मिथिया। आं सानो बे बाथ्राया थारैनो नंखाय आरो उरखाव ब्रह्मआबो बे बाथ्राखौ नंखाय होननानै बुंखादों। बे बाथ्राखौ नोंथांमोना निउसाव नुखाबाय मैयानो, नङा होमबा? स' जाय सुबुङा गावनि सिनायथिखौनो क्लियारै होनो हाया, जायनि सिनायथियानो गोनो गोथो, जाय बर'खौ लानानै बा बर'नि राजखान्थि खालामनानै MP जादों, बै नब कुमार सरनियानि बाथ्राखौ जों गनायनानै लानांगो नङा? बे बाथ्राया सैथो नङा। नाय, बर'फोरा गोदोनिफ्रायनो हिंसायैनो जा अहिंसायैनो जा हाथियार लानानै जा हाथियार लायालासिनो जा बर'लेण्डनि थाखाय माखासे मोनथायनि थाखाय दावहा नांबोदों। मोनथायनि दावहा नांबोदों बर'फोरा आरो बे मोनथायनि दावहा नांबोनायाव जानो हागौ माखासे सुबुंफोरा डाइभार्टबो जानो हागौ। जोंनि जि बर'लेण्डनि बिग्रायनाय, माखासे मोनथायनि बिग्रायनायनि जा इभल्युसन फारि जौगानाय, बे फारि जौगानायाव माखासे गोरोन्थि लामाजोंबो फारि जौगालांनो हागौ, इभल्युसन जानो हागौ। गासैबो इभल्युसनानो, गासैबो फारि जौगानायानो, गासैबो दावहायानो कारेक्ट जाखाया आरो बेयाव साफा सानायनि लामाया दिंग्रायखागोन। स' बे जाबाय जोंनि बर'नि प्रब्लेम। नब कुमार सरनिया सोर? बेयो बर'नि सोमोन्दै बेबायदि बुंनो? जानो हागौ बिथाङा माखासे राजखान्थिनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे बर' हारिखौ बिथाङा जिहेतु नायनाया बिथाङा एन्टि बर', आंनि नोजोराव बिथाङा एन्टि बर', नङाबा बर'नि राजखान्थि खालामनानै बिथाङा दिनै मा जादों? MP जादों, नङा होमबा? बे बाथ्राया गासैबो मिथिखागौ। बिथाङा बर'फोरनि गेजेराव माखासे दावराव दावसि सृष्टि खालामनो बा गोजोन थासारिखौ, आसामनि गोजोन थासारिखौ बिथाङा गोनो गोथो बेले बेजे खालामनो थाखाय बिथाङा बेबायदि कमेन्ट्स होयो होननानै आं सानो। बिथाङा जा कमेन्ट्स होदो बेयो आनएक्सेप्टेबल, गनायथाव नङा। आरो बिथाङा जुदि दम दंमोनबा मानो राजखान्थि हान्जानि मुंखौ लायाखै? बिथांनि बाथ्राया जेबो रोदा गैया। स' गासै बर' रायजो राजाफोरखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामो, बिथांनि बाथ्राखौ जोंबायाबो माइन्ड खालामना, बिथांनि बाथ्राखौ कारेक्ट होननानै दासान। बिथाङा थारैनो गोरोन्थि बाथ्रा बुंदों होननानै आं सानो। जे NLFB जोनोम जानायानो जा, NDFB, VLT, जायखिजाया PTC एबसु, गासैबो बिथिङावनो थ' नोंथांमोना नुबोखादो जे माखासे मोनथायनि थाखाय दावहा नांनायाव बेबायदि गोरोन्थि लामाजों थांफ्लांखायो सबबो। नाथाय नोंथांमोना नुदो बर' सुबुंफोरा गोरोन्थि लामाजों थांदोंबाबो गेजेर एसियानि, आफ्रिकानि इस्लामिक रेडिकेल नङा, बे माने गासै बुहुमखौनो सेना लानो बिदिथ' नङाना। बर' सुबुंफोरा मेन स्ट्रिमाव थाबनो फैयो। बर' सुबुंफोरा ओरैबायदि बर' जातिया गोजोनै थानो जोबोर मोजां मोनो। स' हाथियार लादोंमोनबाबो दिनै खौसेथियाव फैबाय, पिस प्रसेसआव फैबाय आरो साफा सानै बेबायदि डाइभार्ट जाखायो। बेयो जेबो दुखु खालामनो गोनां बाथ्रा नङा, गासैबो मेन स्ट्रिमाव फैगोन। स' नब कुमार सरनिया जा बाथ्रा बुंदों बे जाबाय मा मोनसे खैसार सानाय बायदि सेन्टेन्स। UG ब्रह्म बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा साफा सानैया हाग्रायाव थाङोब्लाबो ल' एन्ड अर्डार सिटुएसनाव बा थासारियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होनना बुंदों। आरो बिथाङा मोनसे रिकुवेस्ट खालामदों एम बाथाखौबो आरो गासै NLFB नि केडारफोरखौबो जे मेन स्ट्रिमाव फैफिननो थाखाय। स' बेयो मोनसे बाख्नायथाव राव, नङा होमबा? नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगौ, माखासे सुबुं, माखासे मेलेम, माखासे रोखोमनि साननाय, माखासे रोखोमनि फोथायनाय, रावनिबो धैर्यआबो एखे जाया, रावनिबो साननायाबो एखे जाया। जानो हागौ NLFB फोराबो बेबायदिनो गुबुन मोनसे थांखिजों
माने हाग्रायाव थांनो गोनां जादों माखासे बिथिंनि बेले बेजेनि थाखाय बेबायदि जोनोम जायो बे बाथ्राखौ जों बर'फोरा आगोलनिफ्रायनो भुगिबोगासिनो दं बर'फोरा दिनैसिम माने मोनसे हिसाबै थानोनो हाखायाखै माने गावस्रा गावस्रि जाबोखादो डिभाइड जाबोखादो बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ आरो दिनै NLFB सोमजिनाया जेबो आसरित बाथ्रा नङा बर'नि थाखाय आरो बिथांमोनाबो सानसेबाबो मेन स्ट्रिमाव फैफिनगोन नाथाय बेवहाय आं सरकारखौसो मोनसे बाथ्रा बुंगोन जे सरकारा बेबायदि थासारिखौ नुनानैबो थाबैनो XNDP-आनो जा NLFB-नि समस्याफोरखौ मेन प्रायोरिटी बा गिबि प्रायोरिटी हिसाबै बा गिबि मावनो गोनां डिउटी हिसाबै जुदि लायाबा दिनै एमबाथा नङा NLFB नङा गाबोननो सोरबा थांबावनोबो हागौ बेखौ जों बुंनो हाया नङा होमबा बेनिखायनो सरकारा गासैबो बिथिंखौ एसे स्ल'यै मावनानैबाबो बे मोनसे बिथिंखौ जेसेबां हायो फास्टै XNDP-नि समस्याखौनो बुं बा रुंसारि जानाय बर'लेण्ड बिग्रायनायनि नामाव जानाय रुंसारिनि बिथांमोननि थाखाय मावनो गोनां खामानिखौनो बुं आरो NLFB-नि बाथ्राखौनो बुं बिथांमोनखौ मेन स्ट्रिमाव लाबोनो थाखाय बिथांमोननो जा मावनांगौ दं बेखौ गिबियावनो मावग्रोनांगोन होननानै आङो सरकारनि फारसे रिक्वेस्ट खालामो आंनिफ्राय नोंथांमोना मा सानो मिथिया मानो होनोबा दिनै एमबाथा नङा गाबोन सोरबा गुबुन बाथायाबो थांनो हागौ आंनि नोजोराव एमबाथायाबो बर'लेण्ड बिग्रायनायनि सासे गोख्रों बिर आरो दिनै बिथाङा निश्चय लामा दिंग्रायनानै हाथियारखौ हमफिनदों बे हाथियार हमनाया बिथांनिया गोरोन्थि बेबायदि हाथियार हमबा जोंनि आसाम सरकारखौनो बुं भारत सरकारखौनो बुं BTC-नि सरकारखौनो बुं गासैबो बिथांखौ हमनो नाजाखागोन स' बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ बेखौनो आं लुबैयो नङाबा गाबोननो जुदि एनकाउन्टार जायोबा एनकाउन्टार जाबा मा जागोन सासे बर' सुबुंनि जिउ गोमालांगोन जानो हागौ आसाम सरकाराबो बेखौ एनकाउन्टारनि बाथ्राखौ सानखायाखै बेखौ हमनोसो नागिरखादों जुदि एनकाउन्टार जायोबाथ' बर'नि थासारिया जोबोर गिदिर माने जेंनाबो जानो हागौ माखासे NLFB-नि केडारफोरानो जा माखासे XNDP-नि केडारफोरानो जा बिथांमोना खुद्रिनोबो हागौ स' बेबायदि माखासे माने प्रब्लेम सृष्टि जायो नङा होमबा बेनिखायनो बे बिथिङाव आसाम सरकारा थासारिया गाज्रि जायैनि सिगांनो माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आखायाव लानाया मोजां मानो होनोबा माबा मोनसे जुदि जाथाय जायोबा लसआथ' रावबो जानाय नङा बर' हारिया लस जागोन गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिया लस जाबाय दं थैबाबो सोर थैगोन बर'आनो थैगोन थांबाबो बर'आनो थांगोन स' माबा मोनसे जाहोनाव जुदि एमबाथाया जिउ गोमानांगौ जायोबा बा माबा मोनसे जाहोनाव गावलायनायावनो जा माबा मोनसे जाहोनावनो जा बेबायदि जुदि जायोबा अब्लाना सोर थैगोन बर'आनोथ' थैगोन स' लसआ सोर जाखो बर'आनोथ' जाबायना बेनि थाखाय सरकारा जोबोर सिरियास लानांगोन होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय बेबायदि बिथिङाव सरकारा जोबोर सिरियास जानाया मोजां BTC-नि सरकारखौनो बुं आसाम सरकारखौनो बुं बिथांमोना सिरियास जानाया मोजां जुदि सिरियास जायाबा माखासे ल' एन्ड अर्डार डिसअर्डारबो सृष्टि जानो हागौ माखासे समाजारि जेंना जोनोम जानो हागौ आरो बर'नि थासारिया आरोबाव दुखुनांथावबो जाबावनो हागौ स' बिनिखायनो सरकारा जेरै हायो मेन प्रायोरिटी हिसाबै लानांगौ बे जेंनाफोरखौ आं बेखौनो आसा खालामो आरो NLFB आरो एमबाथा बिथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुङो बिथांमोनाबो मेन स्ट्रिमाव पिस प्रसेसआव पिस टेबोलाव फैनो नाजानाया मोजां मानो होनबा नोंथांमोननि सोरबा सासे जिउ गोमायोबा जोंनि बर'नि सासे बर'लेण्ड बिग्रायनायनि बिरनि जिउ गोमागोन आरो लसआ जों बर' हारियानो जागोन स' जों आरोबाव साफा साफा बिरखौ खोमानो थाखाय लुबैया रावबो बर' सुबुङा बेबायदि साफा साफा बिरखौ खोमानो लुगैया स' बिथांमोनाबो मेन स्ट्रिमाव फैनो थाखाय नाजानांगौ आरो जों खोनानो मोन्दों एमबाथा बिथाङा मेन स्ट्रिमाव फैनो थाखाय नाजागासिनो दं बिथाङा थाबैनो आं सानो मेन स्ट्रिमाव फैफिनगोन स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ आंनि गोसोनिफ्राय माबा मोनसे सानखांनाय फैनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों स' बेवहाय माबा मोनसे गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा माबा मोनसे नलेज मोनदोंबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि भिडिअआव माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा प्लिज डिसलाइक खालाम आरो लोगोसे कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय मा गोरोन्थि जादों स' थेंक इउ बाय बाय